बबेसिम सफैखो? थाबैनो फै, हारसिं मोनथारबाय आं। नै थांगासिनो दसे नेथ'दो। जागोन दे, थाबैनो फै, हारसिं नामा? बिसाजों आंजों, नोंलाय बहा दं? फैदो माबार, सानफ्रोमबो जों जिरायबाय थानाय जायगायाव। औ दे। औ दे। सोरनिथो हरना हिर'निसो थानो हादिया नोंखौ नुब्ला बे जावलिया सोर फाग्लियै नोजोर दा होआ नोजोर नांगोन नोजोर होआहाय मा फाग्लि मुझे डायलॉग बुंगी ना दे दे बुं बुं। मुझे तो अपनों ने लूटा के घेरे में दम था मेरी गर्लफ्रेंड छोड़ के चली गई वाह क्या पैसे कम था हनै नायहर गेवलांनिफ्राय बिबारफोर फैगासिनो बबेथिं बस बबेथिं हनै हनै औ नंमारगौथ'। ओइ लावदुम बैसोर सिख्लाफोरनि मुं आरो थंखौ सोंनानै फैथां। थ' लोगोफोर सोंहैदोनि जि समायना थारखा बे बारनि बिबारा ओइ जारौ मन्द्रथ नोंसोरनि मुङा मा आरो बबेनि खोन्थालां हगार जों गामिया ओमफ्राय आं नोंसोरनो नाय सिख्ला जोंनि बै नुहुरनाय बसआ नोंखौ गोसो थोबाय बिनि मेगन नांबाय नङाब्ला जुर जुर खालामनाय जागोन लाजिया नोंसोरो पाब्लिक जायगाफोराव सिख्ला एदावनो सैमा बांग्राफोर ए सैमा बांग्रासो होनबावदों बोनिस नामा बेखौ रथ' जाम्बाफोर बेबायदि जुर जुलुनदो जाया अननोसो ओंखारबाय आं बिसोरखौ दिनै नङा गाबोन खोन्थानांगोन बियो हगारना हो लामाखौ इस माबायदि बिनि महर जारौ गुस्थि फावदुर खावलाय आरो फान्दां बिखा हाय आं जावलिया जाबाय बिनि दुंब्रुद बिखायाव जिरायनो गोसो जाबाय बाह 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 बस नोंनाबो माथो गोसोआ रमान्टिक थारब्रा थौदो थांसै लेट्स गो। मानो एसेबां गोबाव जाया रिया? लामायाव सोरबा सेंग्राफोरा जोंखौ संखायदों नुजायासै बिदि जादों मानोथो खोन्थाहरा? खाबुखौनो होआसै बिसोर लामा बेंथेनानै थ' बिदिब्ला बिसोरनिसिम आंखौ लाना नोंहा हरगोन बिसोरजों नांज्लायना जेबो मुलाम्फा गैया आं नोंनि खा गुबुननि जाया दे होमबालाय उनाव माब्लाबाफोर लोगो मोनबा बुंहर। औ जागोन दे बुंहागोन आं फैदो ना जोंहा बेरायहैनोसै थुदो। फैदो लोगो
रिया औ नोंसोर दसे जिरायथ' आं जाग्रा मुवा लानानै फैनि औ जागोन दे। सफैबाय अरगें औ रिया माला बोखो? नै चिप्सखौनो लानानै फैबाय दे लोगो होमबा नोंसोर जिरायथ' आं एसे बेरायना फैनि। औ दे। नै आं नोंनो होखालाबो। रिया दुखु मोनबाय नामा? मोनाखै। दा समाव आं गोमोरलांब्ला नों मा जागोन अरगें? बिदि दा बुं अनजालि नों गैयाब्ला आंनि थांना थानाया गोब्राब थैनाय उजिनायजों बे जोनोमसेयाव आं नोंनि नों आंनि अके बाबा अके बुंला दे। दानिया बुंदो नों आंखौ माब्ला जरि खालामनो सानखो? जिंगा दासै आंनि अनजालि मानोथो एसेबां हांखुर जिउआव माबा मोनसे फिसा खामानि मावग्रोनांगोन जाहाथे जोंनि संसारा सुखुयै थाङो रुजु रुमु रायजो जानो हायो। नै आंहा साननैसो उनाव ओंखारफालांसै। नों मानो आजां गाजां खोथाफोरखौ बुंबाय थायो? ओरैनोसो बुंदों आं सना थगायदोंसो रागा दाजों। थुदो बिदिब्ला थांदोनोसै हनै सानाबो दोबैनोसै। गोसोआनो अहायाखै आंहा थुदो थेवबो थांदोंसै। बस हनै नोंनि मोदोमफ्रु बिबारा होजों फैगासिनो। दिनै आं बे बिबारनि बिदैखौ सोबनो गोसो जाबाय हागोन ना लोगोफोर? बस आं मिथिनाय बायदिब्ला बेहा सासे बयफ्रेन्ड दंखायोनो। नों मोननाय नङा खोमा बस। बुरबकफोर बे आंनिनोखा। बेंखि है बिखौ दिनै नायनो। ओइ सिख्ला राथाव खोनासं सिख्ला आंनि मुङा थेब्ला आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनबाय जिउनि रानि खालामनो सानबाय। नों बयफ्रेन्डखौ गारदो खोन्थाहै नों आंनिल'खा होनना नै बे थेब्लानि। थांदो नों नेक्स्टआव आंनि प्रप'जखौ आजावाब्ला जुर जुलुम खालामनाय जागोन। हगारना हो। आइ लाभ इउ सना।
मानो रिया? मानोना बियो आंखौ जोबोद मोजां मोनोनो आरो नोंखौ बावनो थिनबावदोंसो। आं सहायनो हाला, थाबैनो जुलिखौ खालामदो अरगें। ए नंगौ नामा? बिदिब्ला जों बिखौ आयेननि राहा लाबा मोजां जागोन नामा? नाङा सना, बिदि खालामना सुथुर आरो जेंनाखौ बांहोनो सानाखै। नों आंखौ जुलि खालामदो, अब्लानो बिसोर जंखायनायखौ गारगोन आरो जों सानैजों जयै थाब्लानो रावनिबो गोसोआ नोजोर नांनाय नङा। जागोन दे बिदिब्ला आं न'आव रायज्लायनानै थाबैनो जुलिखौ खालामनोसै। अरगें, आं गोजोननाय मोनबाय। आदसा रिया, नों जुलिनि उनाव आंखौ जोबोर खायसो खालामाथ', सानफ्रोमबो दावराव दावसि जाहोआथ'। थोद जाम्बा, आं बिदि खालामा दे। नोंखौ अनगोन, आं अरायबो सिबिगोन। नों बायजोआव थांब्लाबो नोंनो ओंखाम ओंख्रि संना नोंखौ नेना थागोन आं सुखु गोजोन न'खर खुंलांगोन। सना, नों बायदि सिख्लाखौ मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां होनना साननानै लायो। थारैनो जों रुजु रुमु संसार जालांगोन बे जिउ मोनसेयाव। नै समाबो 1 रिंगा जाबाय, थुदो बिदिब्ला थांनोसै। थुदो बिदिब्ला। दे बिदिब्ला थांदो रिया, न' सहैबा कल खालामहर। औ, खालामगोन दे। हनै लावदुम, रियाया फैगासिनो। आवग्रिहै बिखौ। हेल' अरगें। सोरखौ कल खालामदों? मबाइल हर। खोनासं सिख्ला, फैगोन सप्तायाव आं नोंखौ जुलि खालामनो सानबाय। राजि जादो नोङो? नै नों थेब्ला हिनजाव होनदा, सैमायाबो दा सानो आंखौ मोनगोन होनना। सैमा बांग्रा। आया, सोरबाबो बावबायसो, आरोबाव सैमा बांग्रासो बुंबावदों। हम लोगोफोर बिखौ। हगार आंखौ, हगार। हगार आंखौ, हगार। हेल', रिया हगारनानै हो। औ, बयफ्रेन्ड। खोनासं, फैगोन सप्तायाव आं रियाखौ जुलि खालामनो सानबाय। नों मा बुङो? ओइ सैमा, रियाखौ हगार होनदों, नङाब्ला नोंखौ दानो फोथैनाय जागोन। औ, हुमखिसो होबावदों। हगारगोन। नै लांफै। ओइ सैमा, नों दिनै ओरैनो गवा।
ए सैमा सुबुंबाय थादों आरो आइदै सैमाफोरखौसो Sudah nengkau sudah nanti. खोनासं थेब्ला दैयाखौ एदावनायखौ बन्द खालाम जोबोर थाबैनो जों सानैजों जुलि जानोसै मोनथिबाय?